हाय बोले वही बे पूरा टेस्टी बहुत मर जाएंगे हम जो है इसको भी बार खाते खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनाय थाबाय फिन खेबसेबाव नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय भिडिअ मोनसे लानानै दिनैनि भिडिअ नोंथांमोना नुदों जानो हागौ आंनि बेकग्राउन्डनि बे उनथिंहै अखा हागासिनो दङ गोबावनि उनाव अखा हादों आरो लोगोफोर मैया हरावबो एसे हादों दाबो नै हागासिनो दङ आरो बिराद मोजां नांदों अखा हानायखाय गोबावनि उनाव अखा हादों बिराद गरम नांबाय थानायसै अयथासार गरमावनो थानो हाया फेन थाबाबो गरम बिराद खस्थ' मोनो आरोना थानो हाया बेबायदि आरो बिनि अखा हानायखाय बिराद मोजां मोनदों आरो लोगोफोर थ' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुस्थु देखायगोन सनाथिखौ नायलाय नै सनाथिखौ नायलाय लोगोफोर नै बेलुन गाहामन'नि बेलुननि बे पाइपजोंनो बे इमान दुस्थ' बेबो आरो सासे बिराद दुस्थ' खालामबाय थायो बिदिनो नै माबायदि दै लोंगासिनो दङ नायलाय लोगोफोर नै सनाया नोंथांमोना नुदों खोमा नै अखा हागासिनो दङ ना दाबो अखा हागासिनो दङ अखाया न'निफ्राय फैगासिनो दङ आरोना अखानि दै लोगोफोर स्कुलनिफ्राय फैबाय फैनानै बिराद माने मेंनाय मोनबाय आरो दसे रेस्ट लानानै दायो दसे जोङो साहा लोंसिगोन आरोना रेस्ट लाखांबाय बिराद मेङोना स्कुलाव थांबाबो फुंनिफ्राय सिखारनाय माबा माबि खामानि दामानि बिदि मावनानै स्कुल थांलायनाय आरो माबानाय बिराद मेंनाय मोनोना बिनिफ्राय दसे रेस्ट लाबाय दायो दसे उनाव जों साहा लोंसिगोन लोगोफोर लोगोफोर नै जों दायो साहा लोंनो नागिरदों नै बुटजों साहा लोंनो नागिरदों बेलासेनि नै बिसोर लोंगासिनो दङ बिथिं हेलो फ्रेंड्स हैप्पी काति बिहु जोङो पार्टी खालामगासिनो दङ बुट आरो साहाजों बे पूरा टेस्टी बुट भग्रा फानलु होना लादों उन्दुना लादों बे करुना बिजि लानायनि उनाव बे भग्रा फानलु जाबाबो बे आलुआनो Hai Bligo. Hai. Oh. Deh. Hai. Oh, Handa. Ini searam mendengar handa. Mesti motor, mesti. Oke, naik kayak. Mesti itu. Ayo. Hah. Ro. लोगोफोर जाहानि नुदों गोबां साननिफ्रायनो थाबायनो सेस्था खालामगासिनो दं आरोना एसे थाबायनो हानाय जादों बियो खिन्थु इमान कमप्लिट बिदि हाया आरो बियो माने बिराद माने सेस्था खालामनायनि गेजेराव गोबां सेस्थानि गेजेराव दिनै बियो एसे हाबाय आरोना थाबायनो फाइनेलि दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामसिगोन आरो बे मुनुआ बेबायदि थाबायनो हानाय जाबाय आरो जोंहानि बे मेम'रि जाना थाथोंसै लोगोफोर बिनि थाखाय भिडिअ खालामनाय जाबाय बे मुनुनि थाबायनायखौनो दा बेयो उनाव देरबाथाय नायनो हागोन बेयाव दैयाव माबायदि थाबायदोंमोन बेखौ मेम'रि जाना थाथों होननानैनो जोङो बे भिडिअखौ बानायबाय लोगोफोर Bukain apa menunggu sekali. Lehe. Oh, part side.
नुबाय जानांगौ जोंनि न'आ एसे थाबायनो हानाय जाबाय इसोरनि अननायाव दा बेबायदिनो बियो थाबायनो हाथोंसै मोजां मोजाङै देरथोंसै नोंथांमोनाबो सानस्रि हरदो दा होमबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंसोर कमेन्ट खालामनानै फोरमायहर लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानबा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर आरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ माबायदि मोनदों फोरमायहर आरो लोगोसे नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बे अखानि बोथोर ना बे अखाखौ एसे एन्जय खालामनोसै लोगोफोर बाय बाय अखानि बोथोर ना एसे एन्जय खालामदो लोगोफोर